खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथांमोननि गेजेराव आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आङो दा आलासिनि न'आव थांनो नागिरदों आमबारि होननाय जायगायाव आंनाव मोननै भिडिअ आपल'ड खालामनो दङ दाख्लै हाबा जानो थांनायनिबो मोनसे ओमफ्राय मैया नारजि ओंख्रि संनायनिबो मोनसे दङ बिसोरनावनो थांनानै आङो आपल'ड खालामहैनोसै मानोना जोंनि गोजौआव हाजोआव नेटवर्क मोननो नागिरा नेटवर्कनि बहुत प्रब्लेम बेनिखायनो आं बिसोरनाव थांनो नागिरदों नेटवर्कनि बहुत प्रब्लेम जोंनि हाजोआव बिराद खस्थ' जायो भिडिअ मोनसे आपल'ड खालामबाथाय हरसे बा होबाबो जाया सानसे हरसे बिदि जायो आङो जिखिनि इउटुबाव आपल'ड खालामदों गाहायावसो थांनानै खालामबाय थायो गाहायावबो आरो बबाव थांनानै थाहैबाय थानो जायगा गैया माने लामायाव लासिं सिंबो मोनोना बेनिखायनो आङो दिनै आलासिनि न'आव थांनो नागिरदों आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबसिम नायगोन होननानै दे होनबा लोगोफोर आङो दा थांनोसै नै लोगोफोर आङो दा मोनफैबाय आलासिनि न'आव नै मालाय आलासिया माबा बानायगासिनो केक लाजिदोंनो केक बानायनो नागिरदों नै बेनिफ्राय थेथलें आसार बानायनो नागिरदों रेडि खालामगासिनो नुजाथ'आनो लाजियो जोंहानिनो आलासि जायो दे बरमानि जोंहानि बोरायनि माबा जायो भागिन ना भागिना न'निनो आलासि जायो आरो आं दा बेयावनो जिरायबाय थाथ'नोसै बेनि केक बानायनायखौ नायबाय थानोसै नोंथांमोननोबो देखायबाय थानोसै एसे आंबो सोलोंनानै लानो दङ बेनि केक बानायनायखौ नायनानै मा खालामगोन बेखौ दा स्टाबिनि आरो ना माबा मोनसे पेपार एक्सट्रा मोनखायो खोमालै केक बानायनायाव न' बिदियावबो जायो खोमा नै मा दं बेयाव सुजि गाइखेर रोंसोगारगौ मालाय जि जात बानायनो रोंसोगारगौ थेथलें आसारखौबो गोथाव बानायनो रोङो दाख्लै भयामसो जाहैखांबाय आंथ' जेबो रोंखाया नै बिनि बानायनायखौनो जाबाय थायो इनोबो होलायो नामा रिफाइन ना मायो रिफाइन थाव लगायसिगोन दा बाटारबो होयो खोमा ना बाटारबो होजायो केक मोनजासिगोन आंलाय माथो माला जागोन दा मिथिला ओमफ्राय मायाव होगोन नों अभेनाव होयो अभेन सारायावनो बानायो बांद्रायबाय खोमा बाराबाय मैदा होदों एसे सिङाव ना जानो नागिरदों पानसिया जानो नागिरदों नों दिनैसो फार्स्ट टाइम आंथ' बानायफेराखैनो आंबो बानायनांगौ र' मालाबा थेथलेंआबो नै आसार बानायनो नागिरदों जानो लुबैबाय मैदाबो होदों ना मैदा सुजि सुजि गाइखेर सिनि कमला होदों आरो ना कमला फ्लेभारनि कमला फ्लेभार होबाय दाउदै होबा मोजां मोनो नै सारायावनो बानायनो नागिरदों
लहानि साराय मोननांगौ ना आसार बानायसिगोन दानिफ्राय बियो जोंहानिनो आलासि जायो आरो बरमानि जोंहा बोरायनि भागिन जायो न'निनो आलासि बिसोरनाव फैबाय थायो आङो आलासि जानो बिसोरसो थाङा जोंहानाव आलासि जानो हाजोखायनो थाङा मालाय सोलाबा मानसियानो न'नि खामानि मावनाय हारसिं नालाय नै मावलुबाय थायो मानसियानो मा बानायबाय थायो दा स्कुलाव लायनो थांनांसिगोनलाय 12ता बा फिसाजोखौ जोंहा बाबाजोंनो जमा फरायो दा जमा ओंखारलांनोसै टाइम जाबाय एबार थेन्थलें आसार बानायसिगोननो मस्ला बांद्रायबा मोनामनाय मोनो माथो बेफोरखौ ना गुर होबा होलायाबाबो जायो फानलु गोरान सोलोंनानै लानो र' आं बेनिफ्रायनो आंबो बानायनांगोन गायजोबदों साम'खौ मोदोमलायबाय थाव हैना होआ ओमफ्राय हा ओमफ्राय बे गुरखौ मा खालामगोन गुरखौबो होगोन आरो डाइरेक्ट सोनानै होखायो नामा हा ओंखायनोथ' गुरखौ बिदि गथायैनो सोनानै होगोन हा गलायग्रोगोन आरोना थांनाय बोसोरावबोसो थांग्रोदोंमोन माथो कलेजाव जेरावबो थांनोनो मोनासै गरम बन्द खुगाल' डाइलगल' जेरावबो लाङानो ओरैनो दा बारायबाय खोमा सिगां आं ओइ लोगोजोंसो थांदोंमोन खेबसेल' थांफेरदों खोमा आं कलेजाव थाव गरम खालामनो नागिरदों दा आङो थेन्थलें आसाराव थाव होआ बायदिसो मोनदों खालि गुरजोंल' बानाय बायदि मोनो दालि सम्बर बानायनाय बायदिसो बानायो ओंखायनोथ' तेजपात नै तेजपातबो होगोन नै दा थावा दुंबाय तेजपात होसिगोन आरो मस्ला होबावगोन तेजपात सामब्राम होलायलांबाय मा होनो बेखौ फानलु गोरान ओमफ्राय बेयावनो होगोन गुरखौ बानायबाय थाग्राखाय रोंगौ मालाय रोङाथ' आरो ओंखायनो रोङिखायनोथ' रोङा आंबो दासो बहुद रोंनाय जाबायथ' हाबा जानानै आंबो सिख्लायाव रोङाना मबाइलाव नायनानै आरो बानायदाव ओरैनो नायबाय थाबाल' जाया खिन्थु बानायदावनांगौ बानायबासो रोंलाङो थेन्थलेंखौबो एवनांगौ आरोना मायो संख्रि
मोदोमोना संख्रि गोसोमखौ होबा मोदोमलायबाय पासफुरन होननायखाय जि मोजां मोदोमदों आरो तेजपातबो होबायना केकआ मोनगासिनो मा मस्ला होखो बिराद खानाय गयो जेराव मेराव खानाया सात मस्ला होनोमोनलाय मोजां गासिबो हौवायाबो लाबोना फायदिया मैया लाबोखाबाय आरो बावगारा इयो लाबोखारा मोननैखौ जागोन आरो टेंकि सिङाव जायगा दं खामानि गैया बानायना लाब गैया जों होमबा आं बानायनो होखायाखै बानायनो बायदि लाइन बिलाइ फैयो लाब जाया सिखाव जायो सायाव लाब जाया जों होमबा दा फाननो माथा मारिगासिनो फाननो हायाखै जि मोजां नुबायना नै बिना आसारा जाबाय रेडि दा गुसु जाबाथाय भयामाव सोनानै दोनसिगोन नै केकआ जाहांनो लोगोफोर जोङो दा साहा लोंनो नागिरगासिनो मा होदों लारु मिनाया बानायनाय मिथाइ बा जाख'नो हालाय जाबाय गा खामानि मावनानै सोलाबला हनै दे खिना हर एसे जाबसे दासो जिरायनांगोनलाय रेस्टखौनो मोना কাপোৰ থকাটো দিলো কিন্তু মই সেইটো দিয়া নাই মই বোলো সেইটো খুৱাইছে নে নাইবা थांनोसै जोङो दा 12ता जाबाय आंबो न'आव थांनोसै बेबो फिसाजोखौ लानानै फैसिगोन स्कुलाव लायनो थांनो नागिरदों लोगोफोर जोङो दा न' मोनफैबाय बाबाखौबो स्कुलनिफ्राय लानानै फैबाय नै स्कुल ड्रेस खुलिनानै होनोसै आङो दा न'फोरखौ ताला खेवनोसै लोगोफोर आङो दा ओंखाम जानोसै दिनै जोंहा मिरामिस दालि बयल बेनिफ्राय बेखै एलाइसि आरो आलु भाजा आङो फुङावनो संनानै गालांखादोंमोन बाबाया जाथ'आनो आं जाग्रोनोसै